मोजां मोनदों, मानोना जोंनो सासे केइउएसइउनि फार्स्ट इउनियन बडि जानाय हिसाबै आरो आं एस ए जिएस बिराद गोजोननाय मोनदों। दिनैनि दिनाव खस्थ'बो खालामबोदों, लोगोजोंनो ज' ज' 13था केन्डिडेट्स दंमोन एबारनियाव आरो गासिबो 13जनानो देरहासार जानो हाबाय। दिनैनि दिनाव साबेसे? 13था केन्डिडेट्स दंमोन आरो 13आनो देरहाजोबदों बिएसइउनिफ्राय। माबायदि खामानि मावलांनो हागोन होननानै आसा खालामो? खामानिखौ जेसे एजेन्डासफोर लादों, गासिखौबो मावफुंलांनो सेस्था खालामगोन जोङो जेसेबां हायो। आरो जेसे एजेन्डास लादों बेखौल' नङा, स्टुडेन्ट्सफोरनि प्रब्लेमखौ जोंनि प्रब्लेम फारसे लानानै गासिखौबो मावफुंलांजोबगोन जोङो। बे इउनिभारसिटियाव मा मा जेंना दङ, स्पेसियेलि स्टुडेन्टफोरनि थाखाय? स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय दा सबसे गिदिर जेंनायानो जाहैबाय माबा बासनि फेसिलिटिस। एसे इउनिभारसिटि जानाय हिसाबै जोंनो बास मोनसेखौ नांगौ, मानोना स्टुडेन्ट्सफ्रा जोंना गोबां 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 जानानै फैयो। जेनेबा जेरै सालाखाथिनिफ्राय गाहाम फैयो, जेरै कारिगावनिफ्राय फैयो, बाट बिसोरनि मोनसे ट्रेन्सपर्टआ गैया। दा बेखौ जोंनो नांगौ, गोनांथि एसे इउनिभारसिटि। जायफोर फरायसा फरायसुलिफ्रा नोंथांखौ हेफाजाब होनानै देरहासार खालामबाय, बिथांमोनखौ मा बुंगोन बे समाव? आं बयनिसिमबो माबाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे माबाखौ साबायखर जासिहरनाय थायो। Thank you so much to everyone, मानोना बिसोरनि अननाय, बिसोरनि सापर्टआवसो आङो देरहानो हादों। आरो जोंनि दा 13था केन्डिडेट्स दङ, गासैबो बिसोरनि सापर्टआवनो देरहानो हादों। बिसोर गैयाबा जों जेबो नङा। बेसेबां भटनि डिफारेन्सआव देरहानो नोंथां? आंना टटेल भट्सआ माबामोन 1601 आरो आङो माबा देरहादों, 500 प्लासनि भट्सजों देरहादों आङो। जायफ्रा जेनबाय, जाय हान्जाया, बिथांमोनखौ जिथु इयुन फैबाय थानाय समाव खामानि मावनायाव हेफाजाब लुबैना लुबैया जेननाय हान्जा? लुबैयो, मानोना बे जेननाय देरहानाय थाखायो, बे मोनसे गेमसो। आरो जों खावलायो, बिसोरो एसे नैबे इभेन्टआव फैनानै जोङो एसे हेफाजाब होगोन, मानोना जोङो ज' स्टुडेन्ट्सखासो, जेबो एनिमि बिदि गैया आरो बेयाव। देरहाखौ नोंथाङा? आङो एजिएस एसिसटेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव देरहादों। माबायदि मोनदों गोसोआव देरहानानै? मोजां मोनदों आं। जोंखौ बयबो सापर्ट खालामग्राफोरनिसिम बयनिसिमबो thank you. University पढ़ने के बाद। बेसेबां भटनि डिफारेन्सआव देरहाया? यूनिवर्सिटी का फर्स्ट जीएस कैसा लगा? आंना टटेल भटआ 1500 प्लास मोनदों। आङो 360 भटआव देरहानाय जादों। स्टूडेंट्स के लिए क्या सोचा? आंना पस्टआनो जाहैबाय एकाडेमिक एफेयार्स सेक्रेटारियावहाय। माबायदि खामानि मावलांनो गोसोआव मिजिंथिदों? आं बेखौनो मावलांनो सानो जे जों एज ए स्टुडेन्ट जों फेर मावलांनो नाजागोन हाजासे, बेनो आरो। टाइम टू टाइम सॉल्व होगा? 101%।